सार नोंथाङा बिजाथि महरै गसंजाखांनायनि उनाव रायजो राजाफ्रा माबायदि अनसायनाय मोनदों? नोंसोरथ' नुखाबाय, बिजाथि फोसावनाय लोगो लोगो रायजो राजाफ्रा बेसेबां लोब लोब फैदों, आंजों लोगो लादों। आरो मैयाबो जेब्लानाखि आंखौ खासियाबारि अफिसाव बरायदोंमोन, होमब्ला रायजो राजा बेसेबां ओंखारलांदों, नोंसोरो निसयबो नुदों मिडियाफोराव। आरो दाबो बेयावहाय नोंसोरो बलमजरा ओनसोल हिसाबै बेयावनि जेसेबांबो जोंनि रायजो राजाफोर दं, बिथांमोना दिनै जोंनि जे सावरायमेल, दानि फैगोन बिटिसि इलेक्सननि बिसयफोरखौ जोङो सावरायदों। दा बेयाव जोंखौ अनसायनानै, जोंनि दलखौ अनसायनानै बिथांमोना जोंजों फैदों। बिथांमोना जोंखौ हेफाजाब होगोन होननानै बिथांमोना बुंदों। बेनिखायनो आरो दिनै बे ओनसोलनि माखासे मानसिफ्रा जोंजों जयनिंबो लादों। दा बिथांमोनखौ आङो गोसो गोरबोजों आजावनानै लादों आरो बिथांमोनखौ आङो हामबाय होनना बुङो। आरो फैगोन ओनसोल समफोराव बिथांमोना बे ओनसोलनि जेसेबांबो मानसिफ्रा जोंखौनो फोथायनानै, जोंनि हाबाफारिफोरखौ नुनानै, जोंनि जे मानगोनां प्रमद बर' सारनि जे मा दैदेननायाव बिथांनि जे मावनायफ्राव मोजां मोननानै बिथांमोना जोंजों जगदान जादों। दा बिथांमोना जोंजों थागोन आरो बेनिखायनो फैगोन जे इलेकसनाव बिथांमोना जोंनि ट्रेक्टर छबियावनो, सावगारियावनो भट होनानै जोंखौ जयजुक्त खालामगोन होननानै बिथांमोना बुंदों। बिथांमोनखौ बेनिखायनो आङो रोजा रोजा साबायखर बावो। आरो सार, जुमदार बियाबाव नोंथांखौनो पाब्लिक रायजो राजाफ्रा बयबो अनसायनायखौ नुनो मोनो। सार, नोंथाङा भटआव देरहाखांनायनि उनाव पाब्लिकफोरनि थाखाय बा जुमदार बियाबनि थाखाय माबायदि खामानि मावलांनो सानो? आदसा, बियो ओनसोलफोरावथ' जोंबो नुबाय थांनाय 17 बोसोराव बे ओनसोलफोराव मा हाबा जादों, मा हाबा जायाखै। जोंनि 17 बोसोर थांनाय समफोराव बेयाव लामाफोरानो गैयामोन। दासो जोंनि बे साराय 4 बोसोराव लामाफोर जाबाय। दा बे हिसाबै जोंनि सरकारा गोबां हाबाफारि मावदों आरो बेयाव दा गोबां हाबाफारि मावनांगौ दंबावो। दा थांनाय नै दाखालिसो बेयाव मोनसे बानाफोरबो जादों, लामाफोरबो बायदों। दा बेयाव गोबां हाबाफोर मावनांगौ दं। आरो बे ओनसोलनि जोंनि जुबक समाजफोर, जोंनि बिजनेसमेनफोर आरो जोंनि जायफोर आबादारिफोर, बिसोरनि गोबां समस्याफोर दं, बेखौ नायनांगौ, जोंहा मावनांगौ। दा बेनिखायनो बे ओनसोलनि जुब समाज तथा जोंनि बेयावनि बिजनेसमेन तथा बे ओनसोलनि मावनानै जाग्रा बिथांमोनखौनो लानानै जोङो जेब्लानाखि जोङो सरकाराव फैगोन, होमब्ला बिथांमोनखौ लानानै जोङो बबेया मोजां लामायाव बबेखौ थाब मावग्रोनांगौ जों।